दा गिबियावनो आं बुंग्रोगोन जिखुनु जाया सारनिसिम माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि गासैबो लोगोफोरनिफ्राय जोङो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय जे जों मानि थाखाय सारनाव फैदों होननानै बुङोब्ला आरो बे माखासे जों गुबुन जाथि हिसाबै जेनेबा जोङो ज' मिलायलायनानै बर' आरो गुबुन जाथिजों ज' मिलायलायनानै मानि थाखाय सारनाव फैदों होनोब्ला जिहेतु जोंनो सिगांनि सरकारखौ नांफिनगौ आरो फेरेंगा सार बायदि गोख्रों मावथि जाहाथे मोजां गोसोनि दैदेनगिरिनि बेखौ जोंनो नांफिनगौ हिसाबै जों लाखिफिननो थाखाय दिनै जों खौसे जानानै फैदों आरो बेल' नङा जोंनि गोबां युथ्सफ्रानो आरो गार्जेनफ्रानो दिनै जों गासिबो लोगो नांनानै बे आगोलनि जिहेतु सरकार माने गोजोन सान्थि UPPL सरकार जों बेखौ लाबोफिनगोन बेवहाय जों गुबुन जाथि गुबुन हारि बेवहाय जोङो गुबुननि जेनेबा गुबुन सरकारजों जेबो लाबोफिना सोरबा BPFआनो होन सोरबा APBआनो होन सोरबा कंग्रेसआनो होन सोरबा BJPआनो होन जेनेबा जों बेखौ लाबोफिना मानो होनब्ला जोंनि सान्थियानो जोंनि UPPLजोंसो दङ दिनै जोङो गुबुन हारि गुबुन जाथिजों जोङो मिलायलायनानै थानो मोन्दों ज' बैयाव थां बैयाव बिदि जेबो एना एनि गैयाजासे जों थानो मोन्दों बैफोरबायदि गोजोनखौ जों मोनबाय थागोन जाहाथे फिउचाराव नैबेखौ जों हास्थायनानै दिनै जों खौसेयै ज' फैदों आरो जोंनि इयुनाव गोबाङानो फैबावगोन बेल' नङा जाहाथे जोंनि फैगौ इलेक्सन जितु फैबाय थानाय इलेक्सन नैबे समसिम जों हागौमानि जोङो खौसे जानानै जों फैबाय थागोन आरो जों सारखौ हेफाजाब खालामगोन आरो सारखौ जोङो विनार खालामगोन आरो साबेसे दिनैहाय जोङो 36 जन फैग्रोनाय जाबाय बर' लगाय माने मोननैबो जाथिजों जोङो मिलायलायनानै दिनै जों 36 जन फैदों आरो बेल' नङा जोंहा समनि आंखालाव गोबां फैबावनांगौ दंमोन दिनै सफैजोबनो हायाखै दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहाथे आरो जोङो थाङै थाङै जेनेबा सारमोनखौ लिंहरगोन आरो जोङो जमा जानानै जों सारखौ लोगो हमगोन आरो जोंनो जयनिं जागोन आरो दा जोंनि थाबोनाय माखासे इयुथ्सफ्रा बे ओनसोलनि थाखाय फेरेंगा बिथांखौनो लुबैयो नामा औ बे ओनसोलनि थाखाय जोंनि फेरेंगा सार बेखौनो जोङो बेखौ हिसाबै लुबैफिनो बिथांमोना इउथ हिसाबै बा लाइफ हिसाबै प्रमद बर' बिथांखौनो चिफ हिसाबै लुबैयो जोङो बिराद मोजां जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनायानो जोङो प्रमद बर' सारा जे चिफ जाफिननांगौ जोंनि सुखु सुखु बुजिग्रा प्रमद बर' सार बायदि जोंहा दैदेनगिरि गैया सिगां 17 बोसोराव जों जेसेबां थेला मोनबोनांगौ जों थेला मोनबोखाबाय दा बेनिखायनो जोंनो बैफोरबायदि सरकारखौ गभर्नमेन्टखौ जोंनो नाङा जोंनो UPPL सरकारखौनो नांफिनगौ जोंनो UPPL सरकारानो जोंनि थाखाय सनानि सरकार बेखौ होननानै जों दिनै सानगोन दिनै 5 बोसोरल' जादों 5 बोसोरावनो जों बेसेबांनाखि डेभेलप जादों आरो 17 बोसोर टाइम दंबावो जोंहा जेनेबा BPFखौ कम्पेयार खालामोबा 17 बोसोर जोंहाबो सालायनायनि मोन्थाय दं 17 बोसोरसिमाव जोंनि BTR आ माबायदि जागोन जोंहा बेखौ बुंनांगौ गैया आरो बेनोसै